पार्टी से बीजेपी ने चैलेंज खाई तंगो थापला जानाय बीजेपी ने जे चैलेंज खानाय थापला जानाय बीजेपी ने जे चैलेंज खानाय थापला जानाय 35 বছর সিপিএম বড়সে পুষাওই থাপলা তারিখি মানুকায় ছোট্ট মোটো পার্টি কোনো খাইনিয়া চিনি ছোট্ট মোটো পার্টি कुछ नहीं कर पाएगा শুধু সময় অপেক্ষা যতই বাড়াবাড়ি খাইবে কোন ইয়া খাজনা দেখো তাই বুঝছো বিজেপি বিস্কাঙ্গ ফাইনাল সরকার जोंना एडीसी हाब्रिया होनो एडीसी बीजेपी ना हाब्रिया 2026 बरनो तंगला नाय तो कोई मांगला बरना नाय तो कोई मांगला बीजेपी सिमिसे चिनि दिप्रासारंनो मोथाङै मानो दैनि मानो कारेन्टनि मानो बसानि साख्रिनि मानो डेभलपमेन्ट खाय मानो आबाना खाजानि ताखौ ताइबो हुक्स जों बैसकांगो दिनै समाय मा थांनाय जत लिडार समाय मा थांनाय दिनै इलेक्शन रेजाल्टनि दिनै सासिम नगा हाबियानि समाय मा थांनाय जेदिनो इलेक्शन रेजाल्ट नाय आबिर थेंलायनाय अदिनो सेनसिं नगा हाबनाय दिनैनि सिमे जों जारा तिब्रा मता खायनाय कांग्रेस खायनाय सीपीएम खायनाय आरपीएफ खायनाय जतनि नगा थानाय जों जतनि नगा थांनाय बीजेपी सिं जतनो सोनामनाय पाहारनि जतनो नगा थानाय बीजेपी सोनामनाय 2026 28 बिसिमाव 28 ता पास खायै মন্ত্রিসভা গঠন করে পরে जों नगा हामनाय केबनो किरिना कक्रै केबनो दाकिरि जे सिनि लगे मोदी जी दङ सिनि लगे मुख्यमंत्री दङ किरिना कक्रै छोट मोटी पार्टी किरिना कक्रै छोट मोटो पार्टी न किरिना कक्रै दाकिरि दे ईदनि जवाब पाथरबा मारिनाय ईदनि जवाब पाथरबा मारिनाय प्रतिबाद मा खायनाय प्रतिरोध मा खायनाय दरकार नागाय प्रतिशोध मानानाय दरकार नागाय प्रतिशोध मानानाय बृहत पार्टी बीजेपी नो चैलेंज खायनाय बररक आंनरनो साबधान ना बागै साव साबधान ने समय दंग साबधान ने अंगियाखाय नरनो नायतुको फुनो मांगला खाजानि ताखौ ताइ बुखुकस आं ता बिसि कक्सालिया दिप्रासानर मोथांनानि बागै जतनो जों बीजेपी नो मा फायनाय इनडाइरेक्टलि तंगै जाखरै रिमा जागा मा दंनाय सानमा जागा तंगै लाबखरै बुफां बोथाय तंमा जागा जों दंनाय बुफां बोथाय खरै जागा तंगै लाबखरै खाजानि ताखौ ताइ बुखुकस तै गुबुननि पार्टी हागाय सिकामु भाई सरामनाय पार्टी से बर सिनि बीजेपी सरामनाय पार्टी से सराबथानि तंगै लाब करै जेफ्रुपनो बर फुरैसा खालाय मानो जेफ्रुपनो फुरैसा खालाय मानो आबान माने खाजानि ताखौ ताइ बुखुकस जों बसकांनि एडीसी निर्वाचन जत पालखायै समाय थाङै दिनैनि सिमि समाय थाङै जों माथाय मैदानाव मानखंनाय जों मखाबला मा खायनाय सिनि ऊपर जे अटैक खायनाय न जों केबन फुनो जाखरि कक सागला खाजानि ताखौ ताइ बुखुकस आबायनो बसकांगो जों बिचारा बीजेपी कर्मी न जदि अटैक खायगाय जोंबो प्रस्तुत मा दंनाय प्रस्तुत मा दंनाय 35 বছর सीपीएम जेबेबो अत्याचार खायगासिनो ए सीपीएम रंनो ताबो दिप्रा मथानि बुमुङै थाङै दिप्रा मथाङै दङै गुन्दागिरि खाय दङ बरना बयला खुमाय जा खुगै किमनाय जों बयला खुमाय जा खुगै किमनाय याकाया
গুন্ডাগিরি চলবে না বয়লা খুমাইকে খুবই চিমলাইছেন গুন্ডাগিরি চলবে না গুন্ডাগিরি চলিয়া আবক সময়তঙ্ক ভদ্র সময়তঙ্ক যদি না সময় নি বিচঙ্গ যদি কাহাম পারক নিয়ে হাঁকায় বয়লার খুমাইকে খুবই চিমলাইছেন বেলায় বেলায় হামবাই বেলায় বেলায় হামবাই শ্রীমতী প্রশাসন মন্ত্রী